Nwngni Minislunai Nungi zarugusti Nungi SomaiNa moho Pagela kalama हेलो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअ क्लिपखौ नायनानै एसेब्लाबो हमदां मोनबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों नाथाय बे भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन आरो माब्ला बेखौ हगारनाय जागोन बेखौ मोनथिथ'वाखै जानांगौ बेनिखायनो बे भिडिअनि गासै डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआनो जादों बिथां शिबराज नार्जारिनि डाइरेक्शन आरो कोरियोग्राफ खालामनाय मोनसे रोमान्टिक बड' मिउजिक भिडिअ बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर नोंनि मिनिस्लुनाय बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों सानि समाइना आरो sonasri बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों शिबराज आरो अनसाय सुले लोगोसेनो लाइरिक्स टिउन आरो मिउजिकखौ होदों बिथां शिबराज नार्जारि स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना एक्सभिजन मल्टिमिडिया इउटुब चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन बिथांमोनहा बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ अलरेडि हगारनानै होबाय स' लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ नायनो थाखाय आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय लिंकआव थुनानै नायहैनो हासिगोन जेब्लानो बे मिउजिक भिडिअनि फुल आपडेटआ फैगोन अब्लानो नोंथांमोननि सेराव फिन खेबसे आपडेट लानानै फैगोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालांदो स' लोगोफोर बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन गोजोन्थों।